दिनै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जि थान्दै जख'न्थाइजों सोमोन्दो लाखिनानै हा हुनि सोमोन्दै बेवहाय सावरायमेल जादों। जों ट्राइबेल माहारि हिसाबै हा हुआ बयनिबो दिनै जे रैखाथिनि बेबस्थायाव ट्राइबेल हिसाबै जोंहा गोबां बेवहाय सावरायनांगौ मिथिनांगौ आयेननि रैखाथिनि सोमोन्दै मिथिनांगौ मोनसे थासारि दङ आरो बिनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जों बिनि सायाव गेबेङै खामानि मावनो थाखाय दिनै जोङो हा हुखौ लानानै गोबां समाव गोबां बाथ्रा लानानै जों सावरायदों आरो बेखायनो बेवहाय आयेननि जि सांग्रांथि बेखौ जों लाखिनो थाखाय बेयाव सावरायनाय जादों। गुबुन माखासेया जाबाय जों बेलेन्स ब्लक थाखानाय ओनसोल आरो लोगोसेयै गुबुन गुबुन हानि मोन्थायखौ बोरै मोननो हागोन एबा माबोरैहाय जों सरकारनाव आदाय खालामनानै लानांगौ बिनि थाखाय राहाफारिखौबो दिनै सावरायनाय जादों। मानोना गोबां समाव गोबां हायानो मानसिनि रांखान्थिजों थांना थानायनि सोमोन्दोजोंहाय दिनैहाय गोबाव सम सिभिलाइजेसनाव नांनानै दङ आरो बेखायनो दिनैनि समाव बयखौबो बेबायदि सांग्रांथियाव लांनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो अरायसम खामानि मावलांगोन आरो बेखायनो बाक्सा जिल्लायाबो दिनैहाय बे थान्दै जख'न्थाइनि गेजेरजों बेखिनि सावरायमेलखौ लानाय जादों आरो उनावबो बेबायदि सावरायनायखौ लालांबाय थानाय जागोन। थारैनो आसामाव सम सम बर'फोरनि सायाव बा ट्राइबेलफोरनि सायाव जेंनाया नुजाथिबाय थायो बा ट्राइबेलफोरनि सायाव बायदि जेंना लाबोबाय थायो बेनि सायाव सिसिटुवानिफ्राय माबायदि बिथांखि लानो सानो? दिनै गासै ट्राइबेल स्टुडेन्ट कअर्डिनेसन कमिटि मोनसे दं जोंहा ट्राइबेल अर्गानाइजेसन्सफोरनि आरो बिनि गेजेरजों जों दुलाराय बर' फरायसा आफाद अल आसाम ट्राइबेल संघ आरो दिनैहाय बावहाय माखासे बिथांखिया रोखा जे थाखानाय बेलेन्स ब्लकनि प्रटेक्सनखौ होलांनांगौ आरो बेबायदि इलिगेल माखासे जायगायावहाय इभिक्सन खालामनाय जायो। थागिबि मानसिफोरनो फरेस्ट डुवेलार्स राइटनि दारै हानि मोन्थाय होनांगौनि अनगायै गोबां जायगायाव इभिक्सन जादों बेखौ रैखाथि होनायनि थाखाय बेखौ बादा खालामनायनि थाखाय होबथानो थाखाय जोङो दिनै सरकारखौ नारसिननाय जादों आरो बेनिखायनो गोबां जायगायाव इभिक्सना दिनै बन्द जाबाय। मानोना गिबियाव जोंनि हानि मोन्थायखौ गनायथि होनांगौ फरेस्ट डुवेलार्स राइटनि आन्दारजों जा आरो हानि जे ट्राइबेल बेलेन्स ब्लकनि मोन्थायजों जा आरो बिनि गेजेरजोंनो जोंखौ रैखाथि होनो थाखाय दिनै जोङो बे आयेननि बेबस्थाजों जोङो रैखाथि लानो थाखाय दिनैनि समावहाय सिसिटुवायाबो दुलाराय बर' फरायसा आफादाबो जों बिनि सायाव गेबेङै अल आसामावहाय लेभेलाव जों खामानि मावनाय जादों। बेखौ दिनैहाय साननो हायो जे सोरबा बेबायदि लानो हानाय राजखान्थियारि बिथिंजों नोजोर बोनानै बेबायदि जुजिनाय आखारै आफाद दानो जुजिदों जानो हागौ। नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा राजनिति हान्जा नङा। दुलाराय बर' फरायसा आफादा राजनिति बिथिङाव इसुसफोरखौ लानानै जोङो सोंखारियो खामानि मावो जों दाबि दैखाङो नाथाय बियो राजखान्थि आफाद नङा आरो बिनिखायनो बे माहारियारि आफादसो आरो नंखायनो बेवहाय दिनै सोरबाया जुदि राजनितिनि खायदा कौशलजों जुदि बेबायदि आफाद दानायनि सिन्था खालामदोंब्ला बेयो जोबोद गोरोन्थि जागोन आरो बिनिखायनो जोङो दिनै बेखौबो बिथांमोननि जे बे भुल सिन्था एबा गोरोन्थि सिन्था जागोन बेखौ जोङो नोजोर बोयो। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे माहारियारि आफाद बे हारियाव बेसेबांबा जेनेरेशन्स दिनै जाथिखौ दानायनि थाखाय दैदेनगिरि सोरजिलांबाय आरो गुबुन गुबुन समाव हारिखौ रैखाथि होनो थाखाय बायदि रैखाथिनि बेबस्थाखौ माहारिजों सोमोन्दो लाखिनानै खालामबोबाय राव थुनलाइ हारिमु दोरों गावनि एक्जिस्टेन्स आइडेन्टिटिखौ लानानैबो आन्दलन खालामबाय बड'लेण्ड मुभमेन्ट खालामदों आरोबाव बेबादिनो दिनैनि समाव गुबुन बेबादि माहारियारि बादजों जि सिन्थाजों फैनाय मोनसे माहारियारि आफादा दिनै 54 बोसोर बैसो बारलांनायनि समाव सोरबाया जुदि बेबादि गेबेङै एबसुजों जुजिनाय आखारै बा एबसुखौ नेवसिगारनाय बा माहारियारि मोनसे आफादखौ नेवसिनायनि खान्थिजों जुदि बेबादि सिन्था खालामदोंबा बेयो मोजां जानाय नङा आरोबाव हारिनि थाखाय बेयो मोनसे मोजां गोग्गो सानस्रि नङा। दिनैनि समाव बर' थुनलाइ आफाद दं दुलाराय बर' फरायसा आफाद दं आरो गुबुन गुबुन माहारियारि आफाद दंबावो आरो बिनि गेजेरावनो जुदि दुलाराय बर' फरायसा आफादखौ बा फरायसाफोरखौ लानानै जुदि गुलाय गुजायै माखासे थासारियाव जुदि हारियारि बादखौ लानानै जुदि बिदि सिन्था खालामनाया जुदि जादोंबा बे मोजां नङा आरो बिनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जों गोख्रोङै सोंखारियो जे खुनु आफादा एबसु मुङाव जोनोम जानो मोननाय नङा आरो बेवहाय जों रोखायै बेनो रोखा जे दिनै बे जों दानाय आफाद नङा जाय बिथांमोना बेखौ दादों बिथांमोनहाबो गोबाव सम एबा गेबेङै हारिखौ बोरै लांनांगौ बोरै थांनांगौ जेंनाखौ बोरै बोस्रांलांनांगौ बिनि गासै दाराखान्थिखौ संबिधानाव लिरनायजों लोगोसे खामानि मावनायनि आखुजोंसो दिनैसिम 54 बैसोआव बर' हारियाव बे आफादा दं आरो बे बर' हारिनि आफाद। एसटि जानायनि बेलायाव होबथाबोबाय थादों आरो होबथालांगोन। जोङो अपोज खालामखागोन आरो अपोज खालामबाय थादों अपोज खालामलांबाय थागोन मानोना बेयो इल्लिगेल
बिथांमोना बे मोनद' हारिया एसटि जानो थाखाय जेसेबां क्राइटेरिया फुलफिल खालाम क्राइटेरिया फुलफिल खालामजोबा जायनि थाखाय आसाम गभर्नमेन्टनि प्रप'जेलखौ 8 टाइम्स टार्न डाउन खालामदों गभर्नमेन्ट अफ रेजिस्टार जेनेरेल अफ इन्डियाया थेवब्लाबो भटनि आसा खालामनानै माने सर्ट टार्म पलिटिकेल गेइननि थाखाय दानि सरकाराबो प्रप'जेल हरगासिनो आरो दाथ' मोनद' हारिया जोंखौथ' बिराद सोंखारिदों जों अपोज खालामनायनि जोंथ' अपोज खालामखागोन आरो रावनिबो गोजा मेगनखौ जों गिग्रा भकत नङा जों जोंनि राइट्स आरो इन्टारेस्टखौ जोङो प्रटेक्ट खालामथारनो नांगोन आरो बेनिखायनो जोंनि गासै ट्राइबेल माहारिया गोख्रों जानो थाखाय आं खावलायहरो बाक्सा जिल्ला आबसुनि 17थि बोसोरसालिया जथुम्मा बेवहाय जि हाबाफारि लादों माने ट्राइबेलफोरनि प्रब्लेम बेफोरखौ माबोरैहाय बोस्रांनो हागौ बेनि मोनसे गुरुत्तपुर्ण टपिकआव बिथांमोना सेमिनार खालामदों ओंखायनो आं साबायखर बावदों डिस्ट्रिक्ट इउनिट एबसुखौ आरो जोंनिथिंनिफ्रायबो दिनै बेनि सायाव फंनैसो जों बिबुंथि लाखिदों जे आसामनि ट्राइबेलफोरा गोबां प्रब्लेम दङ जायफोर प्रब्लेमा दासिम सल्भ जायाखै हानि पाट्टा गैया दासिम ट्राइबेल बेल्ट ब्लकफोरा दासिमबो प्रटेक्टेड नङा ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हाफोरा सार्भेबो खालामाखै दासिम गभर्नमेन्टआ सार्भे खालामनानै थाबैनो ट्राइबेलनि माने आखायाव जेसेबां हा दं बे हानि पाट्टा होनांगौ आरो सरकारा दा जिथु मिशन बसुन्धरा बे मिशन बसुन्धरानि जिथु हाबाफारि लादों बेयाव बिसेसकरि ट्राइबेलनि हानि खेथ्रआव जा कुनु माने रेस्ट्रिक्शन लाखिनो नाङाथों ट्राइबेलफोरनि हाया जाहाथे माने गुरैयैनो नामजारि जायो नामफोरा ट्रान्सफार जायो उत्तराधिकारी सूत्रे आरो रिकगनिशन अफ फरेस्ट राइट एक्ट जितु सदल ट्राइब आरो ट्रेडिशनल फरेस्ट डुवेलार्स रिकगनिशन अफ फरेस्ट राइट एक्ट 2006 प्रपारलि इमप्लिमेन्ट जायाखै जायनि जाहोनाव फरेस्टआव थानाय आरो लिगेलि थानाय आरो 2006 नि आगोलनिफ्रायनो 2005 नि आगोलनिफ्रायनो थानाय बर' एबा ट्राइबेल माहारिफोरखौ दासिमबो माने भूमि सट्ट होआखै लेन्ड टाइटेल होआखै बे गोब्राब दुखुनांथाव बाथ्रा गतिके जों सरकारखौ दाबि खालामदों जाहाथे थाबैनो फरेस्ट डुवेलार बे एक्टखौ इमप्लिमेन्ट खालामनानै जोंनि ट्राइबेल मानसिफोरनो हानि पाट्टा होनांगौ भूमि सट्ट होनांगौ आरो रिजार्भेशन पलिसि प्रपारलि इमप्लिमेन्ट खालामनांगौ होननाबो जों बुंदों आरो बिटिआरनि खेथ्रआव बे स्टेट रिजार्भेशन पलिसिखौ मानियालासिनो आरो काउन्सिला आलादायै मोनसे रिजार्भेशन पलिसि बानायनांगौ होननानै जों साजेस्ट खालामदों खारन स्टेट रिजार्भेशन पलिसि मथेथ' 10%ल'सो एसटिआ मोनगोन खिन्थु जिहेतु बिटिआरआव 10%निबो गोबां एसटि पपुलेसन बे पपुलेसननि बायदियै जाहाथे रिजार्भेशनखौ एनहेन्स खालामो माने बांहोयो बेखौ जोङो मोनसे थांखि लानो आङो खावलायदों डिस्ट्रिक्ट एबसुनि बे कनफारेन्सनि डेलिगेटआ जाहाथे बे थांखिखौ लायो